लाबोदो आयै बाजैनि फट'खौ नायनोसै। औ नाय। औ फैनो होननाया माथो दाबो गैया? सोर हरदों आबा? लोगो। इयाव आइबो दं नामा? दंथ' आरोलै, दा दसे उनाव थांगोन आं। दे होमबा। र' होमबा। आयै आं दायो फैना नायफैनोसै, दा सोलाबथ'ला। आरो अबाव थांनांगौ जालायखो? सासे लोगोनाव थांनि। न'आवनो थाला माथो नोंबो दाना? बिदि नङालै आयै। र' नोमबाजै फैग्रोथों। दे ना थाब लाबोदो बाजैखौ। आंबोथ' नायनि माबायदि बाजैया। थाथ' दे आयै। थाब फै हले। दे। नायनो होनो बिबाजैखौ देखायनो नागिरबा आरो सोलाबा। मादि जाबावगोन गथ'जोंबो। सासेयाबा माला फैगोन? आं दहायनिफ्राय नेगासिनो नोंखौ, गावहा थाबखौनो फैया। नंगौना? नङा माथो, होनफ्लादोंसो आङो। इस डायलगाबो। दहायना मा जादों मिथिगौ ना? नों खोन्थाबासो मिथिगोन दा। सासे मानसि आरोना आंजों दावदै दैसेनि थाखायनो जि नांलायखादों। आरोथ' ना आं बेजों जेननायाव गैखाया, बुलायनानैसो फैखादों आङो। बुलायनायल' ना खालि? माथोलाय बेलाय दावदै दैसेखौनो लानानै दावराव जालाबायो। मानोथो बायना हरफिनाखै? हरा माथोसै आङो। नोंजोंबो मा जागोन? आंजोंबो बिदिनो बुलायगोन नामालै? गोसो जाबा बुलायनोबो हागौ। इस आंथ' लांखासिगोन ना नोंखौ। नों राजि दं दा? गैयाबा न'निफ्राय खायगौमोन आरो आङो। नोंलाय आंनि जाखासिगोन। जोंनि हाबाखौथ' रावबो हमथा हाला। औ ना? नोंना फैसा दंना गैला? दंनायाथ' दङमोन ना। आंनि क्रेडिट कार्डखौ लाथ'। नोंनिखौथ' बाहायनो हाथ'आ ना नों। औ नांलायलामोन बेखौ होमबाबो। लादो, नांगौबो जानो हानाय ना। आंनिखौ ना आइया मिथिहैखागोन इउज खालामबाथाय। बेखायनोथ' आंनिखौ होदां। नोंना लोगोआलाय? बियो फैयालै लिंबाबो। मेथाइखौ दा सानजों जाहैदो दे। औ जाखागोन ना? आं थांथ'नोसै। नोंसिनि आइया नोंखौ सोरनोबा हरबाना नोंखौ जाय लांगोन गारखाया आं बेखौ। इयु मा खालामगोन दिनै नों? बुंथ'ला। लोगो खोनानानै जा मोजां मोनबाय आङो। फाइनेलि नोंनि हाबा मोनजामारसिगोन आरो। मोनजासिगोनथ' आरोलै। आंखौ गारनानै थांसिगोन ना नों? आं नोंखौ माबोरै हगार हरनांगौ दे? बिदिबा नोंखौबो लांफानोसै आङो। बेना बिदाबो दं होनदोंमोन खोमा, बेनोनो लांसै नामा नोंखौ? थै फाग्लिलाय मा होनखायो गावहाबो। इस गावनो बुंबाय आंखौ हगार हरनो बायो, बेखायनो जोंहा सानैबो थांसै ना मोनसे न'आवनो, ना मा होनो? जायोमोनथ' आरोलै। बिदि जाबाथ' मोजाङानोमोन, खिन्थु मालाय आजिखालि दंखाजोबो ना। लुबैमालाय बहा मोननो। बेबोथ' ना। दे लोगो जादो मेथाइया, जि मोजां लाबोखादों बियो। जागोन ना? नोंथ' नुफेराखैना बेखौ? गावहा आं लिंबाबो थांनोनो नागिरा। माब्लाबा नायगोन आरोलै। मालायसो जि अनसै खोमा ना नोंखौ? नोंनि बायदि बयबो बेबायदि मोजां मोननाय मोनबाथ'। दे गावहा बांद्राय बुंथारबाय, नोंबो बिनिख्रुइनो साबसिनखौनो मोनगोन दे। मोनबाथ' मा मोना बेलाय, मोनखागोन ना? लासै लासै मोनहैगोन नानि र'।
आथिङा मानि बेलाय गोसोसो मानसियानो हौवा लाखा दलद जिरायनो हाया नामा नोंलाय आं एम्फौसोना बेखायनो दलद थानो रोङा आङो रथ'लाय रिक्साया मा जाखो नानि माबा आं जि ओंखाम उखैबायमोन दहाय जेबो जास्लाबबोआसै आङो जानायावबो जेनखाया औ आदै नानि आं ओंखाम उखैदों औ दादि नानि दिनै आंनि फिसाजोनि हाबा दंमोन जेबो उसुबिदा मोनाबा जोंनावनो थुदो ना आंनि फिसाजोनि हाबायाव फैबा आं मोजां मोनगौमोन आदै बिदिबा थुदो ना मालायनि हाबाखौबो जानो लाजिखायालै उखैनाया आंहा मा मोनदों नों मा मिथिगौ आदै थुदो थांसै ड्रामा कुइन औ नानि मा जाखो बिमा मा जानो आरो गैला नोंना नोंसाजो मोजाङा खारलांबाय सोरबा हौवाजों ब्लद थांबाय मा होनखो बिमा बिफायानो मोजां नंखाया खोमा बेखायनोथ' फिसाजोआबो बेबायदि जादों नंगौबो खोमाहाय बेखायनोथ' बुङोहाय बेवाइफोर फिसाफोरखौ एसे मोजाङै नोजोर लानांगौ बिमा बिफानि गन्थंसो हानानै थांबाय एफा खस्थ' खालामनानै फिसाजोखौ फेदेरबाय फोलावबाय नै दाना फिसाजोआ बिमा बिफानि गन्थंसो हानानै थांबाय बिबो गावनि हाबानि दिनावसो खारलांबावबाय दाना लासिं सिङा सोर जागोन बिमा बिफा बाय बाहागियासो जासिगोन दा आं मालाय माथो बुंबावनो नै नानि बाबुमोन नोंसोरबो बेबायदि दाजाथार दे खारग्रायाथ' जेबो जाया बिमा बिफायासो सहायनांगौ जायो मानो बिदि खालामनांखोहाय जोंखौ मानो लासिंसिं खालामनांखो नाना मा मोखाङै गामियाव ओंखारबावनोबो जाखो दे जि जाबाय दालाय आरो माथो खालामनो हाबावनो जों थांथ'नोसै आं मा खालामखो आं हाबानिफ्राय खारनाङामोन आइ आरो आफाया आंनि थाखायनो खम लासिंसिं जानांबाय बे आं मा खालामखो आंना गोरोन्थि जाबाय आं हाबानिफ्राय खारनाङामोन आइ आरो आफामोनखौ दुखु होबाय आं थांफिनगोन आयै आं मानो बिदि खालामनाय दे मानो खारनाय दे आं थांफिनगोन आयै आंखौ निमाहा होदो आयै आंखौ निमाहा होदो I'm sorry आदा नों बाजैखौ नायनो गोसो दंना गैया दङ ना आं फैगासिनो आदाया बिदिबा बाजैखौ लासिगोन बाजै वेलकाम नों जायखौ बिहामजो लाया आं खालामगोन हाबा आंबो आदाबो आदायाबो बाजै लासिगोन आंबो आंनि जिउखौ आं फैगासिनो आयै